हेलो लोगोफोर दिनैहाय जों माने खान्थाल जानो नागिरदों आरोना ओमफ्राय नै खान्थाल बिफाङाव सफैबाय खान्थाला नै नायदो लोगोफोर माने खान्थालखौ जों हाननोसै आरोना थाइसे नङाबा थाइनैल' हानगोन जोङो नायनोसै थाइबेसे हाननाय जायो फिथाइयालाय मेल्ला दं आरोना फिथाइया मेल्ला दङ मोननानै ओरैनोसो सिरि गारलाबायबाय आरोना रावबो जाफैया दायो माने फिथाइखौबो नायखाबाय आरोना हाननोसै नायलांदो हाननोसै नै माबायदिखौ हाननाय जायो नायनोसै नायखाबायमोन ओमफ्राय माबायदि जायो फिथाइया मा रोखोम थ' एसे गिदिरखौनो नायखाबाय आरोना फिथाइखौ नायनाया माने एसे गिदिरखौनो नायखाबाय हाननो होननानै नायलांबाय थादो लोगोफोर थाइसे सिरि जेनबाय आरोना थाइसे हानजेनबाय आरो सिरि जेनबाय माने हाख्लाय जेनबाय आरोना थाइसे हानबावनोसै थाइसे सिरिबावबाय थ' थाइनै गाहामथ' बहा जानो हाना आरोना थाइसेखौ ओरैनो दोननोसै ओमफ्राय थाइसेल' जानोसै आरोना जोङो दायो जों माने जाबाबो आरोना खान्थालखौ जाबाबो हारसिंसो जागोन बायदि मोनदों आङो दायो आं हारसिंल'खा ओमफ्राय मबाइल हमग्रायाथ' आंनि सिस्टारसोखा नै बारा मोजां हमनो रोङा आं थिनलायनांगौसो थिनबासो हमनो रोङो ओमफ्रायहाय संख्रि फानलुनि लाहार फाहार खालामसै आरो मानो होनोबा आं दाननायखौ खिन्थानो हानाय नंला दे माने मबाइल हमग्राया रावबोआनो गैया नालाय आं हारसिंल' जाबाय मानो होनोबा गोरलैयाबो बहाबा थांबाय बेनिखायनो आंनि दाननायखौ माने आं खोन्थानो हायासै डाइरेक्ट आङो संख्रि फानलु पियासजों फानलुजों देबाय ओमफ्राय संख्रि लाबाय थोरसियाव बेनिफ्राय फानलुखौ देबाय आरोना ओमफ्राय देनानै मोजाङै दो खालामनानै जानोसै थ' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने फानलुजों पियासजों माने आङो थौसियाव देना दोखो देग्लिना माने थोरसियाव एरनना दोनबाय आरो बेनिफ्राय खान्थालखौ मा खालामखो आङो माने बिसखौ गारना माने बैखौ आराम दोनबाय आरोना मा होनना बुङो बारा बुंनो रोङा आङो बिसखौ गारबाय आरोना एलाय हनै नायदो माने बै बिसखौ गारनानै मोदोम गोजा आलदा दोनबाय आरोना ओमफ्राय दा जानोल' नांनायनि माने खालामबाय आरोना आङो थ' नोंथांमोना बेफोरबायदि खालामनानै जागोन ना जाया आं मिथिया दै माने बेफोरबायदि खालामनानै जायोबा माने स्रा जायो आरोना ओमफ्राय बारा आथा उथा बारा मैला मैथाबो जाया मानो होनोबा स्र' जायो आरोना आं बेबायदिसो खालामनानै जायो दै थ' नोंथांमोना माबायदि जायो थ' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलायदो मानो होनोबा आं बिसिखौ गारखांजोबनायनि उनावहाय आङो जानायखौ सुरु खालामबाय बेनिफ्राय जाबाय आरोना जाबाय एसे लामैनो जानायानो जाबाय दै माने जोंहा आदानि फिसाजो दै बियो माने जों जाखांनानैसो माने सफैदों दायो माने मोनजाफैयासै माने जाखांनानैसो सफैदों आरोना ओमफ्राय आङो खेलायदों मा थोरसिखौ होनानै जादो होननानै थ' माने जों जाखांखाबायमोन आरोना स' आं खान्थालबो जाखांबाय बेनिफ्राय रेस्टबो लाबाय आरोना बेनिफ्राय गय जानो लुबैना दखानाव थांबाय फंसे खोथाया बेनो जाबाय लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ नुसनखांदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनावबो थुनानै लानो दाबाव लोगोसे अलावबो थुनानै ला जाहाथे आङो भिडिअ आपल'ड होयोबा नटिफिकेसन मोनहैग्रोयो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय जाहाथे लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै लायो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच